अरबा जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै आरोबाव आं नोंथांमोननिसिम जुलाइ दाननिनो बे 6 अक्ट'आव नोंथांमोननिसिम आङो बे सानफ्रोमबो होखानाय बाइबेल केलेन्डारखौ बिबुंथिजों लोगोसे नोंथांमोननिसिम आंनि बे अननायखौ आं जासिहरग्रोयो आरो नोंथांमोना जेरै गुबुन गुबुन समफ्राव बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय होनाय बाइबेलनि गाहाम बाथ्राफोरखौ खोनासंगासिनो दं नायगासिनो दं आरोबाव दिनैबो नोंथांमोना नैबे होनाय गाहाम खौरांनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंलांगोन आरो नोंथांमोना नायलांगोन बेखौ मिजिंथिबाय। दिनैनि साना गोथार सिख्ला आइटा मारिया गरटिनिबो गोथार फिस्ट डे आरो बे गोथार सिख्ला आइटा मारिया गरटिनि जिउ जारिमिनखौबो आङो नोंथांमोननिसिम सोमोन्दै बिजिरना होनाय जागोन। अब्ला फै जों दिनैनि गाहाम खौरांखौ जोङो गोथार बाइबेलनिफ्राय जों दान्दिसे फरायग्रोनो दिनै अब्ला दिनैनि बे सानाव जोङो बाइबेलनि होखानाय बायदि गाहाम खौरां जोङो फरायनि गोथार माथाइनि 10 बालाव 1 लानानै 7 सिरिसिम गोजौआव लिरनाय दं 12 सिलाफोरखौ थिनहरनाय। जिसुआ गावनि 12 सिलाफोरखौ लेंहरनानै बिसोरनो बागुवा जिउफोरखौ हरनो बोलो होदों। बिसोरो बेफोरखौ होखारनो आरो मोनफ्रोमबो आनजाद आरो बियादखौ सोखानो हानाय बायदि बे 12 थानद जानायफोरनि नाम सिगांनिया पिटर होनजानाय सिमन आरो बिनि फंबाय आन्द्रियास आरो जेबेदेनि फिसाला जाकब आरो बिनि फंबाय जहन, फिलिप आरो बाथलमाय, थमास आरो खातना खांग्रा माथाय, आलफायनि फिसाला जाकब आरो थादिस, खानानि सिमन आरो जिसुखौ फोथायनाय जुदास इस्कारियट। दिनै मानसिफोरखौ थिनहरनाय बे 12 मानसिफोरखौ जिसुआ थिनहरदों आरो बिसोरखौ होनदों नोंसोरो गुबुन जातिफोरनि हादोराव एबा सामेरियाफोरनि नोगोराव दाहा इजराइल नखरनि गोमानाय मेन्दाफोरनियाव थांदो। नोंसोरो थाङै बेबायदि खोथाबाय सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय। जब्राखौ सोखा, गोथैफोरखौ फोथां, खुरिया गोनांफोरखौ मोजां खालाम, बोरफोरखौ होखा। बेनो फोरबोनि गाहाम खौराङा। अब्ला दिनै आं नोंथांमोननिसिम बे गाहाम खौरांखौ फरायनायजों लोगोसे दिनै नोंथांमोननिसिम आङो सिख्ला आइटा मारिया गरटिनि बेनि सुंद' जिउ जारिमिनखौ दिनै फिस्ट डेखौ लानानै आं नोंथांमोननिसिम बिजिरगोनो आखायाव लाबाय। दिनै आं गाहाम खौरांखौ बेखेवनायनि सिगां गोथार सिख्ला आइटा मारिया गरटिनि सोमोन्दै जिउ जारिमिनखौ खेंफेरथि होनो आं आवगायबोदों आरो जायफ्रा बे मारिया गरटिनि मुंजों बाप्तिस्मा होजादों बिथांमोननोबो आंनि अननाय गोजोननायजों हेपि फिस्ट मुङै मान बावहरो। मारिया गरटिया 1890 मायथाइनि करिनाल्ड'आव इटालीनि आलक'नायाव 6 अक्ट'बरनि मोनसे हावरिया आबाद मावग्रानि नखराव जोनोम मोनदोंमोन आरो 11 बोसोर बैसोआवनो 6 जुलाइ दाननि 1902 मायथाइयाव रमनि लाजिय' होननाय जायगायाव बियो थैदोंमोन आरो बेखौ गोथार पप पियुस 12थिया 1950 मायथाइनि 24 जुनाव गोथार खालामो। बिनि बिफानि मुङा लुइगि गरटि आरो बिमानि मुङा आसुन्ता गरटि। बियो सासे महर गोसा आरो जोबोद धोरोम सिबिसुलिमोन। नसुंसेनि मानसिफ्रा बिनि आखल, बिनि मावनाय, गियान, आखुखौ जोबोद मोजां मोनसोगारोमोन। सानसेखालि बिनि बिमा बिफाया फोथाराव आबाद मावनो थांदोंमोन। बे समावनो न' खाथिनि सेरेनेलिनि फिसाज्ला आलेजेन्द्रआ मारिया गरटिनाव बियो फैयो आरो फैनानै बिनियाव दै लोंनो बिफैयो। बे समाव मारिया गरटिया न' सिङाव रुमाल सुगासिनो दंमोन। मारिया गरटिखौ हारसिङै नुनानै गाज्रि गोसोनि आलेजेन्द्रआ न' सिङाव हाबनानै बिनि सायाव गोबाख्रावहैयो आरो बियो गाज्रि गोसोजों जिनाहारि खालामनो नाजायो। मारिया गरटिया हेंथा होननानै बुङो आलेजेन्द्र बे इनाय पाप, आंखौ हगार, आं बेबायदि पाप मावनो हाया। आलेजेन्द्रआ गावनि साननायाव हेंथा होनायनि थाखाय बेखौ रागाजों 14 बार देगाजों मारिया गरटिखौ
बिखायाव सुग्लियो बे गाबख्रावो आरो जेन्द्रा देगाजों सुखांनानै उनाव न'सिनिफ्राय बाहेरायाव खारलाङो हरसे खौनैखौ खोनानानै बिमाया आबाद मावनाय फोथारनिफ्राय बे न'सिमाव खारबोयो आरो गाबनानै बिमाया गोबाख्राबनानै गावनि फिसाखौ सोङो सोर नोंखौ बेबायदि खालामखो फिसा मारिया गरथिया थैजों जाहाबनाय गोब्राब देहाखौ लानानै बिमाखौ बुङो आयै आलेजेन्द्रखौ अननानै बेखौ निमाहा होदो बेखौ जेलाव दालांसै दसे उनाव मारिया गरथिखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो थैनायनि सिगां बियो दौरिजों मोजां फाहामसिमान लानानै आलेजेन्द्रखौ एबा गावखौ स्टारगाखौ निमाहा होनानै बियो बे संसारनिफ्राय बिदाय लायो मारिया गरथिखौ 1950 मायथाइयाव गोथार फसंनायाव बिनि बिमाया गोथाङै थानाय समावनो बियो लोगो मोनलांदोंमोन गिर्जानि जारिमिनाव बेनो गिबि बिमानि गोथाङै थानाय समाव सासे गथ'आ गोथार फसंजानाय दानिया फैदो दिनैनि गाहाम खौरांनि सोमोन्दै एसे जोङो खोनासंनि जिसुआ इसोरनि फिसा जानानै गासैखौबो मावनो हायै गैया बे गोसो जायोब्ला गाव हारसिंबो मावनो हायोमोन मानो दिनै बियो 12 चेलाफोरखौ सायख'खो मानोना बियो सुबुंनि गेजेराव फैनानै सुबुंनि महरै मावनो फैदों आरो सुबुंनोनो मावनो मोन्थायखौ बियो होलांदों बिसोरनि गेजेराव ना सारग्रा एबा ना फाननानै रां खामायग्रा पिटारखौ गिबि जिसुआ सायख'ग्रोदों आरो एसेयावनो रागा जोंग्रा हाबिलासि जाकब आरो जनखौबो सायख'दों आरो जाय पापी होननानै सुबुंफ्रा मुगैयो जेरै रां थगायग्रा रां लुबैसुला खाजोना खांग्रा माथाय आरो फोथाय खेबस' खालामग्रा जिसुखौ फानग्रा जुदासखौबो 12 चेलाफोरनि गेजेराव जिसुआ सायख'दों जिसुआ बुङाखै नों सासे बेफार फालांगि खालामग्रा ना सारग्रा फानग्रा जाकब दनखौ बुङाखै नों एसेयावनो बोराबग्रा लुबैग्रा रागा जोंग्रा माथायखौबो बुङाखै नों पापी खाजोना खांग्रा थगायग्रा आरो जुदासखौबो बुङाखै नों सासे फोथाय खेबस' रांनि लोभआवनो आंखौ फानगोन बेफोर गासैखौबो जिसुआ मोनथिखागौमोन अब्लाबो जिसुनि अननाया रुगुं गैयैखाय बेफोरखौ गोसोआव लायाजासेनो बियो गावनि चेला जानो सायख'दों जिसुआ बिसोरखौ लेंहरनानै बारुवा जिउफोरखौ होखारनो गोहो होदोंमोन आरो गासैबो रोखोमनि बेरामफोरखौबो फाहामनो बोलो होदोंमोन जिसुआ बेफोर गासै बोलोफोरखौ होनायजों लोगोसे बिसोरखौ फोथारनानै गाहाम खौरांखौ फोसावनो बिथोन होदोंमोन बयनिबो थाखाय गुबुन गुबुन बिथिंजों लेंहरनाया मोनसे दान जानो हागौ सोरखौबा दौरि सिस्टार ब्रादार बिशप पास्टर प्रसारक एबा फोरोंगिरि सोरखौबा अफिसार इन्जिनियार डक्टर मन्त्रि MP MLA सोरबा गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मेम्बार सोरखौबा बिमा बिफा बिगोमा लें एबा न'खर बेंग्रा गासैबो इसोरनि होजानाय एबा लेंहरजानाय दान नाथाय होजानाय एबा लेंहरजानाया समायथाव नङा नाथाय बेफोर इसोरनिनो होनाय होननानै माहि गोसोयै नाजावल' मानोना बेफोर लेंहरजानाय एबा होजानाय बिबानफ्रा इसोरनि सानस'हायै अननायजों लुजानाय मोनसे नोगोर जेब्ला इसोरखौ मोननाय ख्रिस्टियानफ्रा मोजां फोसावगिरिनि खुगाजों गाहाम खौरांखौ खोनानानै गोसो सोलायोब्ला गोदान जिउ सिरि मोनोब्ला बिसोरनि एबा ख्रिस्टियानफोरनि मोजां जिउ साननाय दानाय इसोरखौ खुलुमनायखौ नुनानै गोजोन अनलायनायखौ नुनानै गुबुन इसोरखौ मिथिरोङैफ्राबो फोरबोनियाव खुलुमनो फोथायनो आवगायबोगोन फोरबोखौ नाजावगोन मानोना जिसुआ बुंदों सोरगोनि रायजोआ खाथि जाबाय सोरगोआव जेरै मुगैनाय थैनाय हिंसा उखैनाय बिखा खामनाय आरो गाबनाय गैया बे हादरावबो फोरबोनि बोसोनजों जिउ दाब्लासो सोरगोनि रायजो बादि जागोन अब्ला फै जों बयबो बै सोरगो रायजोनि गोजोन मिजिंथिखौ हास्थायनानै जों जिउआव आवगायलांनि दिनै अब्ला जों बे इसोरनि रावखौ खोनासंनानै इसोरखौ हामबायदिनि फोरबोनि मुङै बयखौबो हामबायहोयो जिसुआ बाख्नाय जाथों गोजोन्थों।